सानजायनायाव सनापुरनि बे मिनि स्टेडियामाव विशाल ट्राइबेलनि जनजातिफोरनि माने रेलि बेयाव दिनै लानाय जादों आरो बे सोमावसारनाय हाबाफारियाव गासै ट्राइबेलनि आफादफोर फरायसा आरो जातीय आफाद आरो लोगोसेनो जोंनि ट्राइबेल साहित्य सभानि दैदेनगिरि बिबानगिरि बयबो बाहागो लादों प्राय 1 लाखनिबो बारा बेयाव आसामनि गोबां 6 शिड्युल अट'नमास काउन्सिल आरो गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय ट्राइबेल माहारिनि गुबुन गुबुन सुबुंफोरा फैनानै बाहागो लाफैदों दुलाराय ट्राइबेल माहारिया थोंजोङै जोङो मोनद' हारिनो एसटि होनायखौ अपोज खालायो आरो 2019 आव जाय बिलखौ राज्य सभायाव गेना खान्थिनि गेजेरजों RCI आव रिकमेन्डेसन लानानै नेशनेल कमिसन फर शिड्युल ट्राइबाव रिकमेन्डेसन लानानै बेयाव बिलखौ टेबोल खालामनाय जादोंमोन बेखौ उइथड्र खालामनांगौ बेनिखायनो जोङो दाबि दैखांदों मोनद' हारिया गासै बिथिंजों जौगानाय मोनद' हारिनि सुबुं अनजिमाया गोबां आरो मोनद' हारिखौ गोदानै ट्राइबेल खालायोबा थाखानाय 45 लाख 14टा जि ट्राइबेल माहारिफोर दङ बिथांमोननि राजनैतिक संविधानिक आरो लोगोसेनो जोंनि पन्सायतनिफ्राय VCDCनिफ्राय जेराव 6 शिड्युल दङ गाव सभानिफ्राय लानानै 3rd ग्रेड 4th ग्रेडनिफ्राय लानानै MCLA आरो जेनेरेल मेम्बारनिफ्राय लानानै एसेम्बलि आरो पार्लियामेन्टनिफ्राय लानानै गासैबो जोंनि राजनैतिक अधिकारा धंस जागोन जोंनि स्कुल कलेज इउनिभार्सिटिनि एडमिशन मेडिकेल इन्जिनियारिंनि एडमिशन रिक्रुटमेन्टनि बेलायाव आरो लोगोसेनो जेराव जेराव UPSC APSCनि ट्राइबेलफोरा दिनै मोनसे मोननै सुबिदा मोन्दोंमोन गासै बिथिङाव जोङो धंस जागोन 45 लाखनि जायगायाव 1.5 कोटि मानसिखौ जाबसिननानै होयोबा जोंनि गासै बिथिंजों जोङो गोमालांगोन आरो बेखायनो कुनु बिनिमयाव कुनु कारनाव मोनद' हारिखौ एसटि खालामनायखौ आथिखालनि थाखानाय ट्राइबेलफोरा जोङो हास्थाया ट्राइबेला ओरैनो बिनानै मोननाय मुवा नङा बेसाद नङा ट्राइबेल जानो थाखाय केरेक्टारिस्टिक्स नांगौ माने क्राइटेरिया नांगौ आरो बे क्राइटेरिया बे मोनद' हारिनियाव गैया फारसेथिं फैबाय थानाय 25 नभेम्बराव आसाम सरकारा जि रिकमेन्डेसन लाबोनो नागिरदों आरो थाखानाय ट्राइबेलखौ धंस खालामनानै गोदान मोनद' हारिखौ ट्राइबेल थिसननायनि थाखाय भारत सरकारनो जि रिकमेन्डेसन होनो नागिरदों आसाम बिधान सभायाव बेखौ बन्द खालामनांगौ आरो बेयाव 22 जन जि MLA फोर दङ ट्राइबेल MLA बे ट्राइबेल MLA जेराव मन्त्रि दङ जेराव स्पिकार डिपुटि स्पिकार दङ बिथांमोना बिनि सायाव रल लानानै खामानि मावनांगौ आरो बेखायनो दिनैनि जि सुबुं गौमा बे जास्ट मोनसे ट्रेलार आरो जुदि सरकारा जबरदस्ति खालायोबा क'क्राझाराव रेलि जागोन धेमाजियाव रेलि जागोन जुनायाव बा मरिगावआव रेलि जागोन डिफुआव जागोन राभा हासङाव रेलि जागोन आपार आसामाव डिब्रुगड़आव रेलि जागोन जेरावबो ट्राइबेलनि सुबुं गौमा आरो आन्दलन सोमावसारनाया जागोन आरो शक्तिशाली स्ट्रं गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आन्दलन जागोन जों कुनु हारिनि हिंसा खालामा जों इनाय लुबैया बिथांमोना मा अधिकार मोनो जोंहा बुंनो गोनां गैया खिन्थु थाखानाय एसटिखौ धंस खालामनानै बेयाव एसटि दाजाबनायखौ जों अपोज खालामो बेखिनि बाथ्रायानो स्पष्ट गोजोन्थों जुदि आसामनि खोथाखौ दोनथ'ना जुदि BTC आव जुदि नाहरबा बेबायदि NOC होनाया बेयाव खहा खालामो आसामाव थानाय गासै पलिटिकेल पार्टी आसामाव थानाय गासै माने दल संगठनफ्रा बयबो मोनद' हारिखौ एसटि जानायखौ लुबैयो आरो दिनै नाय साहा सानजा आसामाव जायफोरा दिनै एसटि नागिरदों बिथांमोना गावसोरखौनो बुङो जों स्वर्गदेवनि फोलेर सोरगोनिफ्राय फैनाय हारि होननानै दा बेबायदियाव जुदि मोनद' हारिया एसटि जायोब्ला BTCल' नङा डिमा हासाव कार्बि आंलं बयबो धंस जागोन आरो सिगाङाव माबा मोनसे जि रिकमेन्डेसन हरदोंमोन BTC काउन्सिलनिफ्राय बे रिकमेन्डेसना जाहाथे कुनु कारनाव गोदानै जाफिना आरो बेखौ उइथड्र खालामनायनिसो खामानि मावनांगौ होननानै जोङो दाबि दैखाङो आरो जों खावलायो गोजोन्थों थोजासे MLA थासारि खिन्थु दिनैनि बे बिलखौ माने रावबो माने दोनथ'नांगौ होननानै दाबि खालामाखै बे रुलिंनिबो MLA दङ अपोजिसननिबो MLA दङ आल्टिमेटलि 25 नभेम्बराव नुगोन बिधान सभानि फ्ल'राव 126 जन MLA नि गेजेराव सोर मा बबे पार्टिया माबायदि रल लायो जों बेखौ इयाव नुगोन
गणतान्त्रिक आन्दलन जागोन आइननि सुप्रिम कर्टआव केस खालामनांगौबा खालामगोन बेनि सिगां गणतान्त्रिक आन्दलननि गेजेरजों आसाम सरकार भारत सरकारखौ थाखानाय एक्जिस्टिं ट्राइबेला गावनि शक्तिखौ दिन्थिगोन आरो ट्राइबेलखौ लानानै पलिटिक्स खालामनाङा आरो ट्राइबेलखौ लानानै पलिटिक्स जाय खालामगोन बियो मोनसे समाव ट्राइबेलनियावनो आथिं हमफिननांगोन बे बाथ्राखौ आं दिनै स्पष्ट बुंनो गोजोनथों। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा हुनि जेंना, बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।